बोराय जोंहाथ' दिनै माइ गायगोन नालाय गामिनि सानैसो बुरैफोरखौ लेंना लायनायानो मोजां जागोन नामा? मोजां जागोनथ'। थां नोंनो लेंना लाना फै। आङो दुब्लियाव एसे थांनोसै। खान्थाल फंबायाबा मा खालामदों आं एसे नायदिंना फैनोसै। दे होमब्लालाय आंनो थांनोसै। ओइ आगै दंना? ए आब'सो माथो। मानोबा फैदोंमोन? फै जिरायफै। जोंहा दिनै माइ गायनो नागिरदों। हाम्फे आगै आरो नोंखौसो माइ गायनो लिंनो फैदोंमोन। दे जागोन दे आब' थांजागोन जोंहाबोथ' गायनाय जायाखै। ओइ हाम्फे ओजों फैनायसाय। मा आब' मानो लिंहरदोंमोन? नै आब' मोना माइ गायजेनो होनदों दसे थांना फैनांगौनो। जागोन दे आब' थांगोन दे आङो। हा नोंसानि दुमफिया आगैयालाय दंना गैया? गैया आगै थांनाय बोसोराव न'आव थांनायानो फैफिनाखसै। ए होमबा दुमफिया हाबा जाबाय? माबानो सोरबा रिक्सा आवलायासो लाना थांबायनो। दे होमब्लालाय थाथ'लायदो आं सानैसो लेंहैबावनोसै। दे होमबालाय। हा नोंसोरलाय माइ गायनायाव मा मा जगार लाबोखो? दासिमबो माथो लाबोआसै? खान्थालालाय सोरखौबा मेगन खेबदों नामा बाल फाग्लायालाय? खेबगोनथ' आरो मोजांथार नालाय। ओइ खान्थाल ओरै फैलाय। मानो? खारबो माबार। मामोन? हा खान्थाल मोनहालाय मा मा जगार खालामदोंनो माइ गायनायाव लाबोनोलाय? आं मिथियालै बाजै मालायबा मा लाबोगोन। आं खालि हालेवनानै बुदां मोनजाबानो जाबाय आरो। थांदो थां मामबार लायदो थां गायदेखौबो लोगोसेनो लाबोफा। आं मानो थांनोब्रा हा मालाय लाबोना होफैगोन। हा नङाब्ला नोंसोरनो लानानै फैथां नोंसोरजों माइ गायफानोसै। माइ गायफानो मोनोब्ला आंहा जोबोद गोसो खुसिन मोनो। नों गायनो रोंगौ? मानो रोङा जानो आं रोंखायो आवगायनिफ्रायनो। नै नाय। नै मामबार गाय जाम्बा। ओइ जाम्बि मोजां गाय। मा सिटिं सिथाहाय? बेलावबाबा बोखाना होनांगोनबो जोंखौ। नो दैया। नै बोराय सानफ्रोमबो आं मोनसे खोथाखौनो सानफ्लांबाय थायो। जोंहाथ' उन्दैबो गैया मा जागोन बेखौसो आं सानफ्लांबाय थायो। सम सम आं दुखुबो मोनो। ओइ बुरै नों बेफोर खोथाखौ मानो सानबाय थानांगौ? मा जोंहा गथ' गैया मालाय मा जानो? बे निजोमा जोंनि गथ' नङा होनबा? नंनायाथ' नंगौ बोराय थेवबो गावनि गोरबोजों आंबो लुबैयो। नंनायाथ' नंगौ बुरि। नों जेबो दुखु खालामनाङा। निजोमायंआथ' नोंनिबो फिसा आंनिबो फिसा। निजोमायंआबो स्कुलाव थांनो सम जाबाय। नों थाथ'दो आरो बे सेनखौ एसे दिखांना दोनदो। आं थांनानै लाना फैनि। औ दे होमबालाय थाब फै। फंबाय नोंबो जेले दंना गैया?
बाजैया गामियाव थांदोंमोन आदा आयं आयं आंनि नै मेथाइ लाबोबाय लाबो नै लाबोदों र' नों बहा खारखो स्कुलाव थांनायनि सम जाबाय उन्दैफोर मनाखौ लांफै आलु दङ पियास दङ हा नोंलाय बहा थांनायमोन गामियाव आंहा गुदनि मिटिं दंमोन नालाय बेयाव थांदोंमोन आं माथो दालाय रखम सरकारनिफ्राय सुबिदा मोनदों माथो नोंसोरलाय जेबो मोनाखै नामा जोंहा दासो खागज लिरलाबायदों मोनगोननो साननैसोनि उनाव नोंसोरो गासैबो लेखा गोरों नालाय दालाय सोरखौथो लिरनो होखो बै गुथालखौ लिरनो होदों बेनिखायनोथ' आथिखाल मुगायाव फरायनो नांगौ लेखा रोङाबालाय माथो जाबावनो आथिखालनि मुगायावलाय नोंसोरलाय माथो रायलायबाय थागो गावबा गाव खामानियाव थांदो देलै दे नोंना बिदिनोसै जालायबाय बिसोरो थाब फै बिफा आबौमोना खैलाजुलियाव आलासि जानो थाङोनो आं बावदोंमोनसो बाजैमोना आलासि जानो थांगोन दे आं थाब फैगोन दे आयं आंबो थांगोन नाङा राजा नोंहा स्कुलाव थांनांगौ देनां देरब्ला लांगोन नोंखौ राजा दे ना आं थांगोन देनां देरब्ला लांगोन दे बाबा दे आं थांगोन हाबाब आयं गथ'आ एसेबां बुंबाबो लायासै जेरावबो थांबानो ओंखारबाय थायो बे आरो थांबानोसो ओंखारबावदों बियो बोरो गना बोरो बुनाङा नै नोंखौ माथो मानिबावनो थौ राजा थौ नै फै राजा फै एसेबां अख्रा जाबाय गाबनाङा दै राजा दै आरो बेयाव थांनानै दिगदार दाखालाम दै दल' था दै जागोन दे आयं Ayong, sikado ayong. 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 Ayong, sikado ayong. Sikado ayong. Sikado. हा राजाया थांमारबाय होमबा थांबाय खोथा बुंबाबो मानियाब्ला हाबाब मा जाखो बिफानो दैया लों दैया रों आदा नोंसोरनि आदा एक्सिडेन्ट जाबाय मा आदाया एक्सिडेन्ट जाबाय हाबाब बहा मा जाखो फै आब' मा जाखो ओइ आदा नों मानो आदा जोंखौ गारना मा जाखो थांखो आदा आब' आदा ओइ आदा आदा आब' नों मा जाखो आब' जोंखौ मानो गारनानै थांखो आब' आब' Ayong, sikado ayong. Ma jago ayong. Ayong, sikado ayong. Ma jago ayong. नों मानो बिदि जाखो Apa? Ayong ma jago. Bे मानो उन्दुबाय थादों? गैला राजा आयंमोना आरो माब्लाबाबो फैफिननाय नंला बियो आरो सिखारनाय नंला आब' नोंसोर मानो जोंखौ गारलांखो आब' आब' राजा
नों आरो जेब्लाबो आयंखौ नुनो मोननाय नंला फिसा आदा नोंसोर जोंखौ गारनानै मानो थांखो आदा नोंसोर जोंखौ मानो गारनानै थांखो गैलालै माथो ओइ बाजै गंसे लाबावनायसै नाङालै आं जाला नों जा आं ओरैनो गोजा लोंगोन फंबायफोर नै फंबाय लाबावदो जागोन लोंब्रा मा एसेबां लोंखोलै फंबाय मानो गोसोखौ एसेबां हगारथारखो आदा आंहालाय माथो दंबावो आदा जाय बिदाया आंखौ गावनि फिसा बायदि अनदोंमोन दिनै बे आदायानो आंखौ नागारनानै थांबाय आरो बाजै बेबो आंनि असे बिमा बायदिमोन आदा बेफोर बाथ्राखौ दुखु खालामबाय थाना जानानै थांबाय बावगारनो आं मा गोजौजों बावगारनो आदा आरो बाजैखौ आं थैबाबो बावनो हाया दुदु फंबाय थांनोसै आदा थाथ'दोलै थांनोसै फंबाय लासै थां लासै फै मा खालाम आदा आरो बाजैयाबो गारनानै थांबाय